Sini buba gerani iman Ini mekam engsitung Sini buba gerani mekam Awo tak berlai situng Sini buba gerani iman थांनाय 25 जुन सालमारियाव फिल्चार हास्ते टीटी एडिशननि हाफांरकनि वाइनै रेमनै अधिवेशन कक्सा पान्दाव जों नरकनो जत लुकरकनो जों एडिसी हाफां फाइके हांकेनो जों ताताल कक साया जों फेमलगिया जों एडिसी ग्रेट एडिसी हाफां फाइकेनो ग्रेटर त्रिपुरा लैंड सनामनानि त्रिपुरा सरक कमाई थांमानि त्रिपुरा सरक गुसुब जागमानि जोंनि मानथाय रसकमाय जागमानि आबना आलादा हास्ते खायनायनि बागै जों ग्रेटर त्रिपुरा लैंड सानमानि माबाय जों थांनाय 25 तारिख जुननि सालमारियाव ग्रेटर त्रिपुरा लैंडनि कनो प्रस्तावनो जों बिलनो जों पास खालायखा जत आदं रकनि गोबांकुक आदं रकनि खाफुर दंबाय बरकनि याक्ति सामाबाय खिताबो आबागैनो जों नरंलुखना हास्तेनि गोबां मा जागानि लगे लगे चिनर मंगिया कामिउ बाहायनो आने 11 नम्बर महारानी तेलेमुरा एडिसी कन्स्टिट्युएन्सि वहायनो त्रिपुरा सरक सिनि त्रिपुरा थानाय आदं रक खातुं खाजां लायजाक तिनी मंगिया कामिओ खाना बाहायनो गिलातली उत्तर महारानी रो अभाइकेनो हिम्बो तंलायनाय खातुं जागलायनाय ताय पेखाकनाय रक पेरलाय जों महाराजानो हामबाय या फारलायनाय ताय त्रिपुरा थानो तायबो आयुग लक्षणनि खरांथि सालायनाय